Ini. नै बोराय, बोथोर फैनायनि सिगां हाफ्रा मोजाङै दिथा होखायाब्ला हनै रादाय माहाजोनजों थांनाय बोसोरनि बायदि आलिया जावख्लाबजागोनबो। नंनायाथ' नंगौलै बिमा, थांनाय दैलाङावबो थारला आदां हारसिं जावख्लाबखादोंब्रा। है देग्लाय बुंथारनांगोनलै बिमा, आं हले मानिलालै देग्लाय। बुङाबा जायाहाय बोराय, मानसिफ्रा नाख्रेबनो बोलो मोनो। जोंहा फिसा फिसौनि खोथा दङना, गाबोन फुङावनो थांब्रबनानै बुंहैगारदो नामा? दे बिदिब्ला गाबोन फुङाव दसे थांब्रबनानै बुंहैनोसै आं। दे। Aida. Hei, Jangkla, Jangkla. Ding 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 ding. Ayong mamun. Boरमाया खाहैदो दे आयं. जागोन दे आयं. Ding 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 ding. Beना हरदो बिदिनोसै. गुरब्ला, ओइ गुरब्ला, दाबो सिखाराखै नामाब्रा बिलाय? गुरब्ला, ओइ गुरब्ला, हाब बहा थांखोब्रा बिलाय मानसियालाय? मानोबा लिंहरदोंमोन आदैया? मोसौ खायदो थां, गांसो मोनजायाबा हालेवनायाव जोबोद जारला जायोलै। जागोन दे आदै, बिदिब्ला खाहैग्रोनोसै आङो। दे खाहैदो। Hei ada, ada. औ सोर जाखो? नै माथो फंबाय थैसोलाय? दांसो, सिङाव जिरायफै। दांसो. फै फै। दे खुलुमबाय फंबाय, दे जिरायदो फंबाय दे। जागोन दे आदा, जागोन. माथो खबरमोन फंबाय? माबालै आदा, थांनाय बोसोराव नोंनि धानाफोरा
आंनि हा सिमाखौ जावख्लाबजोबथारदोंलै बिखौसो देग्लाय गेबें खालामनो सानदोंमोन आं। अ फंबाय जेबो नङा दे बेफोरखौ सिन्था दा खालाम दैज्लां फैनायनि सिगां खालामजागोन बे। जागोन दे आदा जागोन। नै आगै थिग साहा गोजाल' जेबो लायस्लाबनो मोनासै आं। लोंदो आगै। जेबो नङा बाजै जायो। दे। दे होमबा फंबाय लोंनायनि सिगां। फंबाय थिग आंखौ दुखु दा मोनसैलै थांनाय बोसोराव दाहोनाफ्रा थालास्लाबासैलै जोबोर गोरोन्थि जाबाय। औहाय आगै जोंखौ निमाहा होदो। नोंदायाबो थाल लास्लाबनो हायासै। जेबो नङा आदा बाजै जों बेबादिनो खाथिजों खाथि गोरोबलायनानै थानायानो बयनिबो हामसिन। दे बिदिब्ला थादो थांनोसै आं। दे फंबाय आदा बाजै दे जय मासि जय मासि जय मासि। गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनो बिनि अननायजों आरो बिनि दयाजों दा आङो मोनसे सुंद' सावथुन जाय सावथुननि मुङा साननो गोरों धोनि आरो बे सावथुननि मुंखौ बाइबेलनिफ्राय लानाय जादों। बोसोन बिजाब 22 बालाबनि 4 सारिनिफ्राय। दा आङो नोंथांमोननि गेजेराव गुसुङै फरायनो सानबाय। बेयाव लिरनाय दङ फोरबोखौ मानि गुरै जा अब्लानो नोङो दोहोन आरो मान मोनगोन आरो गोबाव जोरगोन। लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै मिथिबाय बेयाव सानै माहाजोन दङमोन। बिसोरो सानैबो माहाजोनमोन आरो जोङो नुबाय बिसोरनि गेजेराव माखासे हानि बेले बेजे दङमोन। दा बिसोरो साननो गोरोंखाय आरो इसोरखौ गिनायखाय आरो इसोरनि मानसि जानायलाय बिथांमोना साननो गोरोंनि गुनखौ आब्रुथिखौ दिन्थिदों। दा थारैनो नंगौ लोगोफोर जों संसाराव थांनानै थानाया बे संसारनि धोन दौलतखौ जुदि बांसिन गोसो होयोब्ला जोंहा जिउनि थाखाय गासैबो मोननांगौफ्रा जामलाङो। बेनिखायनो जों इसोरखौ गिनो रोंनांगौ, इसोरखौ मानिनांगौ आरो इसोरनि होनाय बिथोन बादि थाबायोब्ला जोंनि इयुन संसारा इयुन जोलैया आरो जोंनि इसोरखौ सिबिनाया बांसिन बोलोगोरा जालांगोन। अब्ला फै लोगोफोर आं आसा खालामबाय नोंथांमोना बे सावथुननि गेजेरजों नोंगौ गियानखौ मोनबाय आरो उननि समाव नोंथांमोना
इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों थाबायलांगोन होननानै गेदेर मिजिंथिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै।